दाउसो देलाय जों बिमा बिफा जामारबाय दे आंनि फिसा हिन्जाव जोंनि बे समायना बुहुमाव नोंखौ बरायबाय दाउसो देलाय थारैनो दिनैनि समा जोबोद गोजोनथावलै बुमब्रु आंथ' आसरितसो मोनदों मिथिबायना आं सासे मानसि दिहुनलायथारबाय आरो आसरित मोनदों आं गावखौनो मिथिबायना बुमब्रु आंबो मानसि सासे बानायलायनो हादों होननानै बिहामजो मा होननाय जाखो बेलाय जों हिन्जाव माहारियालाय गथ' जोनोम होखानांगौ ना हिन्जाव माहारिबानो गासिबो गथ' जोनोम होनो हाजोबाथ' खायसे खायसे गथ' जोनोम होनो हायैनि बेसे दुखु बेसेराफ्रा आं हानाय मोनबा 100थासो जोनोम होनानै सासे सासे गथ' गैयैफोरनो हरगौमोन बाल्ला आयै हामा आफि बेफोरबायदि बुंनो जेबो समायनाथारलै दाउस्रि जोंनि फिसा हिन्जावा बे गथ'आनोथ' सोरनो लादों दे ना नोंनिनो मोखां ना आंनिनो मोखां जियानो जादोला जोंनिथ' फिसाना ओमफ्राय आं बुंनायखौ मानिलायबावा आरो आं हस्पिटालाव गथ'आ जोनोम जासिगोन होननानै बुंनायखौ रावबो मानिया बालनि आरो बिखुनजोआय नोंनो फिसौ नांगौ होननानै बुंदोंमोन ना नांगौथ' आरो फिसौखौलाय र' होमबालाय हाफि सोरनोथो फिसौ नाङा जानो दे होमबालाय दिनैनिफ्राय बे गथ'खौ नोंनो लादो आरो आं नोंनो फिसौ होबाय आंनि दायथ'आ जोब्बाय नङा होमबा मा होननाय जादोंलै दाउसो देलाय नोंना आं मोजांखौनो बुंदों मिथिबाय बिखुनजोआ फिसौजो नांगौ होनबाय थायोमोन नालाय आं फिसौजो होबायना बेनिखायनो नों लादो आरो हे इसोर नोंनिसिम जोबोद गोजोननाय जासिहरबाय आंनि न'खराव सासे गोदान आलासि हरनायनि थाखाय हर दाउसे देलाय आंनि फिसा हिन्जावखौ बामनि आं बाम बेले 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 एबार गथ'खौ लादो नोंसोर आङो फेसबुकआव स्टेटास होनोसै मिथिबाय आंहा गथ' मोनबाय होननानै आफि दे दसे उन्दुनानै लाथ'दो आरो नोंबो मानोथो हाखु दाखु बेफोरबायदि खामानिखौ मावनो ओंखारलायखो नोंलाय बिखुनजो आं एसेबां माबा नङा मिथिबाय दुरबल नङा मिथिबायना आंखौ टेनसन लानाङा खालि नोङो फिसौखौल' नायबाय थादो आरो नों फिसौनि ख्लाब ख्लाब जाबाय थादोंमोन ना आयो बिहामजो नों बिमा जानानै गावनि फिसाखौनो नायला होमबा नायगोन बाल नायगोन नों बांसिन नायदो आरो मानो होनोब्ला नोंसो ख्लाब ख्लाब जादोंमोन नालाय आंहा बोसोरथामनि उनावसो गथ'खौ खांगोन सानदोंमोन नाथाय नोंनो गाबखाबाय थायो बेनिखायनो नों लादो बाल दे जाबाय दिनैनि एफा खुसिनि दिनावबो नोंसोर बाथ्रा दान्थेलायबाय थायो नामा आं दान्थेयाखै दे आंहा स्टेटास होनोसै मिथिबाय ओइ आंनि खाथियाव सेलफि लानि जोंहा ज'नो बिखुनजो नोंलाय सेलफि लाजाया आरो नाङा दे नोंसोरनो लाबानो जाबाय अके फेमिलि फट' जाबाय एसे थांबावलाय दे आफि दसे जिरायथ'दो आं नोंनि थाखाय माबा मोनसे संनानै लाबोनि जागोन दे आइ बिखुनजो आच्छा दाउस्रि मा मुं दोनगोन बेनि मुंखौ ना मा मुं दोननोथाय बोसोरसेनि उनावसो दोननोसै नामा बेबा बोसोरसेनि उनाव माबायदि महर लायो रानथों जायोना लोदो जायो थोद बिदि जायो नामा आंथ' दुमफावसो दोननो सानदों मानो होनोब्ला दुमफावनि सारादुआ दिनै जानानै थांबाय आरो बिनि गेजेरावनो जोंनि न'खराव गोदान आलासि फैबाय आंथ' दुमफावनि नैथि जोनोम बायदिसो मोनदों बेनिखायनो दुमफावखौनो दोननोसै नामा दुमफावखौनो दोननोसै दे ओमफ्राय गथ'आ लान्थिथि थाथारबाय मिथिबायना गस्ला बायनानै लाबोदो थां जागोन दे जागोन आं गस्ला बायनानै लाना फैनि नों थांनाङा नों बायनो रोंनाय नङा मिथिबायना आं थांगोन नोंलाय मानो थांनांगौ जाखोब्रा उन्दुदोब्रा दसे गथ' फिसाया उन्दुखांबा दा गाइखेर बिगोन ना आयौ होमबाला गाइखेरबो दौलायनांगौ आरो आं लासिंसिं माखौ लाजिनांगौ जाखोब्रा बे जोंनिनो फिसानोलाय बिमाया गाइखेर जाहोनांखागोन ना आं लाजियोहाय मा गावनि फिसाजोखौनो लाजियो नामाब्रा आं लाजियोहाय मा लाजिनाङालै माखौ लाजिनांगौ जाखो आं गस्लाखौ लायनानै फैनोसै नों लाथ'दोनो दुमफावखौ अके गसाय बुमब्रु दस्थिया बिफा जानो मोनबाय हामथारबाय दे हामथारबाय दाउस्रि देलायाबो थङालि बाङालिया मोजां जासिगोन बियो गुमै गसाय भाइरास बिबोनांसो माथो मा जाबावनांगौ जाखो दालाय
गथ'नि थाखाय मोजां गस्ला नायनानै लाबोलाय गथ'आ आंना एसे गेदेर मिथिबायना सख्ल' बख्ल'खा दानिफ्रायनो बेनिखायनो सख्ल' बख्ल'नि ड्रेस नायनानैसो लाबोखादे दे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिबाय दाउस्रि देलाय अके आं गथ'फोरनि थाखाय गस्ला दिन्थिनि नोंनो आंनो दिन्थिलायनाङा मिथिबाय मोजांखौनो हरखागोन होननानै आं फोथायखायो सन्थला मानो होनोब्ला नों सैथोनि राजाना बेनिखायनो नों जेखौ हरगोन बेखौनो लागोन आं मिथिबाय होमबाबो नायदोब्रा नाय आं दे होमबालाय ओइ फामे नों सोर सासे बिगुमैखौ बांसिन मोजां मोनोहाय गुमै सन्थलाखौ अमा राजाखौ मोजां मोना आरो बे अमा राजानाव फिसा फिसौफोरनि थाखाय फैसा थाखा दङना गैया आं मिथिया नाथाय सिख्लाफोरनि थाखाय जोबोद मोजां नों अमा राजाजों लाइन मारि खुमानानै फैसा बिख्ल'नो हाया आरो बेसेरा सन्थलाखौसो मोनबाय आरो नों मा बुंदों आं जेबो बुजियाखै आं न'आव थांनोसै आं गोसो थोनो होआ माथो सन्थलाखौ अन्थाबाथ' थगायजाबायसो थागोन बियो आरो बिगुमै गोसो थोग्राफोरखौ आं नायनो बाखायोहाय बालनि दासो देलाय नै हौवासा ना हिनजावसामोनलाय हिनजावसा आरो नामखौबो दुमफाव दोनबाय मिथिबाय ए गसाय नंगौ नामा नङाहाय नङा आं ओरैनोसो बुंदों नङाबा ओरैनो बुङो आरो ना बेखौ लादो ओमफ्राय बम्र दस्तियालाय बम्र दस्तिया गथ'खौ नायदों आरो ओमफ्राय आं गस्ला लांनो फैबाय ए गसाय एफा गोरलै गथ'खौ गारनानै फैबाय नों आरो इसेबां थाबनो माथो दस्रा हिनजावफोरालाय साननै सानथाम गोलैसोनानै थायो बिसनायाव नोंहालाय मासे राखां सिखांलाय आं मानसिखौनो बोरैबाखा मिथिबाय आं आसरित मोनदों मिथिबायना सन्थला सासे गथ' दिहुनलायथारबाय बेखौ साननानैनो आसरित मोनबाय आं मिथिबायना आसरित मोननायखायनोथ' आं नोंनि दखानाव फैदों नङाबा आं गथ'खौ नायै गावसो भिउस जाहां मिथिबाय आं बोरै सासे गथ' बानायखो होननानै नोंबो जे आरो गथ'नि बिमा जासिगोनलै नोङो दाउस्रि देलाय गथ'खौ मोजाङै जोथोनै लादो मिथिबाय नों खोन्थालायनाङा मिथिबाय आं इउटुबाव नायखागोन गथ'खौ माब्रै गाइखेर दौओ आरो माबायदि गथ'खौ फेदेरो आं इउटुबनिफ्राय नायजोबगोन मिथिबायना ओमफ्राय फैसाया बेसेबां जाखो बुंदो आंहालै मानो फैसा नांगौ जाखो बिजनेसा बिदियावनो थैयो बर'फोरना मिथिबाय अनलु अनला खालामनायावनो आरो खाब्रां रायलायनायावनो बर'फोरनि बिजनेसा थैनो नागिरो बिदि नङालै दाउस्रि देलाय आं नोंनो होननानै हराखै आं जारौ सनानि थाखायसो हरदों जारौ सना नङा दुमफाव होनबां बै सासे दुमफावखौसो गोसोखाङोलै दुमफावनि सारादु समावनो दुमफावनि जोनोम जाफैबाय होननानै मालाय बम्ल'आ दुमफाव दोनबाय मिथिबाय आच्छा दे होमबालाय फैसाखौ नों लालाबालाय मालाबा गोसोखांनानै होगोन आं मिथिबाय ए गसाय बे मानसिया सोलायनो रोंमारलालै बिदिनो थासिगोन बायदि मोनबाय आं फाग्लिखौ गुमै ए गसाय नों दाबो थाङाखै होमबा ओहो गुमै मानो फैफिनखो नों बिबोनाङा बिगुमैनि खाथियाव फैनो मोना आरो गुमै आं नोंखौ मोजां मोनो नों मानो बुजिया दिनै आंखौ सोरबा नायनो फैयोनो बेनिखायनो न'आवनो थांनो बादों आं मानो बानांगौ जाखोब्रा आरो नोंनि बिदि आखलखौ मिथिबा नोंबो सोमसिया मा सानगोनलै हामालै फामे हामा ना मोदाय गाज्रिखौसो लोगो मोनदोंब्रा ना रायखसफोरनिसो फिल्म नायदोंमोनलै नों गुमै ना आं मोदायनि फिल्म नायदों ना रायखसनि फिल्म नायदों जेब्लानिफ्राय नोंनि गोसोखौ गोथार होननानै मिथिनानै मोनदों अब्लानिफ्रायनो आं नोंखौ एसे मोजां मोनहां जाहांखादोंमोन नाथाय आं जाथि थानायखायसो जेबो बुङाखैमोन ओइ फाग्लि हामालै थांदो न'आव थांदो आलासिफोरा फैबाय गुमै मानो बुजिया नों आंदि नोंखौ बेसेबां आमथा मोजां मोनो ए गसाय हामालै हामा फाग्लि हामा आं फाग्लि आं दिबानि आं जालिया गुमै नोंनि थाखाय ओइ फाग्लि हामालै दखानसोलै बियो दखानखौ नों लाजिदों होमबा आं नोंसानि न'आव थांगोन दाहाय ए गसाय मा जाथो बुंबाय थायोलै न'आव थां हौवा गोदानखौ फसायाखै होनैबानो जाबाय थां जागोन दे गुमै बे फंसे खोथाखौ मानिनोसै आं नोंनिखौ आं न'आव थांनोसै बाय लाभ इउ गुमै
नमः नमः ओम शांति तदगुरु माले बे मा खालामनानै गालांखो बियो आंखौ बिबो नों थानायाबो बिराद खस्थ'थार माथोलाय गसाइ दिनै न'आव थांनानै दै सान्थि सारहैयाबा जानाय नङालै गसाइ लायला जामायला नंगौना नङाब्रा दाउस्रि देलाया सासे हिनजावसाखौ एसेबां थाबनो जोनोम होबाय मास मोनबायानो जायाखैमोन नंगौना नङालै हेलो बिफा उन्दुमारखोदोंना बाइकनि साबि होनांजानो गिनानै उन्दुफ्लादों हा आथार थाइबानि लारु आइडिया वायला मालै एमाव बेटा बिफाखौ बुनो नायदों नामा नों हाय रे आफा नोंखौ आं बुनो नागिराखैब्रा आं बेसेबां उन्दुमाराखै बेखौ नायदोंमोनब्रा आं नोंनो बुङो माथो सिरि मोनना थानाय मानसियासो फोजाबाथाय सिखारा होननानै बुङो उन्दुलांथारनाय मानसियासो सिखारो होननानै अब्लाथ' नों आं गाज्रिबाबो सिखाराखैमोन ना थारमाने नों उन्दुलाङाखै वायला जामायला आंनि मावजियानो आंखौनो मेव मेव उफाय गैया आफा नों मानसिया एसे थगायसुलाना बेनिखायनो नोंनि मावजिबाबो नोंनि सिगाङाव आं मेव मेव होननांगोन उफाय गैया आफा मानि थाखाय मानि थाखाय बाइकनि साबिखौनो आं दाबो नागिरनानै मोनाखै बहा दोनदों नों आफा बाइकनि साबि सोरनि बाइकनि साबि ना नों हाफांमोननि बाइकखौ लाबोलायबाय नङा आफा नों मैया हराव बुंदोंमोन ना आंनो बाइक होगोन होननानै आं नोंनो भारत हादराव इंराजफोरा माबोरै हाबफैजेननाय बेखौ बेखेवनानै खिथादोंमोन नों बिनि फिननायखौ होनो हायोब्ला आंनो बाइक होगोन होननानै खोथा होदोंमोन दा हरदो बाइकनि साबिया लाव बाइकनि साबिया लाव गैया आं नोंनो जे बेफोरबायदि खोथा होदोंमोन एसेबो गोसोआव गैया जुदि जौ लोंनानै खोथा होदोंब्ला बेखौ दाला जौ लोंनानै खोथा होनायफोरखौ जेबो बिसास खालामनाङा आफा जौ लोङिनि सिगाङावनो नों आंनो खोथा होदोंमोन दा नों आंनो जबान होनानै जबानखौ लाखियाबा बोरै जानांगौ जाखो आंनो बाइक नांगौ बास मोनगोन लासैनो मोनगोन जेब्ला आंनाव फैसा जागोन अब्लानो मोनगोन आले रायजो राजानिफ्राय एसे जाख्रुबनायालाय आंलाय माला रायजो राजानिफ्राय जाख्रुबनाय रायजो राजानोसो होनानै आंनाव फैसायानो थायाखै आरो आंखौ जाख्रुबनायसो होनदों आरो बाइक बिबाय थानायखौ खोनासंनो हाया दे आंनाव बाइक बिबाय थानाङा नों होगोन होननानै मानो बेफोरबायदि खालामोब्रा बिफा आं दुखु मोनबायलै आंबो दुखु मोनोब्रा बिदि बिजाबाय थाबा बिफा फिसाला जालायबायना नोंस्रा नुबायना आफाया मा एसे थगायसुला आंनो बाइक होगोन होनना बुंनानै आंनो बाइकखौनो होआ जाफैलायबाय हा मानोथो बुंनानै लायो होआबा आं गोसोआवनो गैया होनबानो जाबाय मैया हरावनो होगोन होनदोंमोन माथो हा होनो हायाबा मानोथो खोथाफोरखौ बुंनानै लायो नों एसे बुजायनानै होदोलै प्लिज जागोन दे मावाबा आरो नै दाउस्रि देलाया गथ' जोनोम होबाय आला मोनथिखादों आं दासो मबाइलाव नायदोंमोन आं दासो नायनानै फैबाय वा मालाबानो माथो गथ'आबो गुफुरफुर गावदां मोजांथार आरो नामखौबो मा दोनदों मिथिगौ ना दुमफाव दोनदों वाइलाला आनै दुमफावसो जोनोम जाफैयाखैथ' नाहैनि रं आफा भगवान के नाम पे 1 रुपया दे दे रे बाबा दे दे रे अल्लाह के नाम पे दे दे प्लीज आफा मानि थाखाय गथ' गोरलै जोनोम जानायनि माबा मोनसे होनो हरदोब्रा नों माने आंनाव फैसा बिनानैसो गारथारगोन आरो ना फैसाखौ बिनानै आं गारा फैसाखौ बिनानै आङो गथ' गोरलै जोनोम जानायनो हैगोन मिथिबाय आफा हरदो आरो माखौथो बिहोबाय थाखो आच्छा नो ये होइना बाद लांजाय टेम्पाट पाट थेंक इउ आफा नों बायदि आफाखौ आं 10थासो मोनबावथों मा होननानै थांखो बियो मा होननानै थांखो वाय एमाव बेटा आं खोनाला गोदाना मोनफैबाय साला सुवादनो 10था बिफा नांबावगौनो आं बायदि हा नोंहालाय दिनै जेरावबो थाङा नामा थांनानैथ' फैबाय माथो आहाय दा बेलासियाव जेरावबो थांबावा नामा मानो जेनबो सोंनो मोना नामा आरो मोनसे खोथा बे एमाव आबानो बाइक होगोन होनना बुंनानै मानो थगायनानै दोनबाय थायो नों होआबा होआ थारला बुंनानै होखानो हाया होनो गोसो दङब्लालाय थाबैनो होबानो जाबाय मा गथ'खौलाय गोदाव सोराव खालामबाय थायो नोंलाय गथ'फोरनो बिबानो होबानो खरा गिदिर जायो बिनिखायनो इसोरखौ एसे मिथिहोनांगौ जानला मानला बिबानो जोमैनो बे नङा एसे खस्थ'फोरखौबो मिथिहोलांनांगौ हाय मावाबालाय फुजानि समावबो माथो गावनि खरसखौ गावनो दिहुनदोंलाय नखरावबो बयनोबो मोनसे बुस्थु बायनानै होफैदों बेफोरखौ नुवा नोंनि मेगना हिनजाव गोसो थोनोबा हिनजावफोरनोबा हरखुमानोबा हागौ फिसालानोबा थाइसेबो होनो गियान गैया फिसालानो होबाबा मा जायो मालायनोबा जि होगोन सोरनोथ' गोसोखोब्रा आंलाय हा बे नोंनि डार्लिं साम' खिंखिरिजोंलाय मा खालामजाखो नोंलाय सिंनो माथो लांजाजोब्बाय हरफिनजायासैबो फिसालाया माबा मोनसे बिबाथाय फिसालानो होनोनो बायो आं खोनासंनो बाबाय बाइकआ होनोबा होदोसो गैया बाइक मोना नुबाय ना एमाव बेटाया बाइक सलायनानै मा जादों बे बाइकखौबो आं हाफांमोननो ओरैनो हरनांबाय गोदानखौनो हा गाज्रि खालामबाय नालाय हरनांसिगोनथ' आरो हा एमाव आबायाबो लासैनो मोजां जालांगोन ना गथ'आलाय देरहोलां मोजां जाहोलां जागासिनो माथो एसे फालथुआलाय थाखागोन बिफानि नांदेरनाय नालाय आं हले खोनासंनो हाला बाइकआ होनोबा होसो वाइला मा एसे दावराव खालामखोब्रा बे हांग्रि मोनदिया दाउस्रि देलाया बिमा जामारबाय दे
ओमफ्राय मानसियालाय बहाथो थांदों एफा उन्दै गथ'खौ गारनानै माथो बुंबावनोब्रा मालाबानो हाखु दाखु स्कुटिखौ लानानै गथ'नि जि लायनो होननानै थांदों गथ'खौनो दिनैसो जोनोम होदों थांथारबायबो बियो माथो बुंबावनोब्रा बिनि एक्साइटेडखौलाय गथ'आ जोबोद मोजांहाय बमब्र मा मुं दोनखो दुमफाव दोनबायलै हापां मोजां ना गाज्रि जाखोथाय जेबो नङा दे दुमफावखौनो दोनबाय मोजाङानो जाबाय दुमफावाथ' जोंखौ नागारनानै थांबाय अराय समनि थाखाय बेखौनो जों दुमफाव होननानै साननानै लानोसै आरो गथ'आ गोजांसिगोनबो बियो जि गांसे लाबोलाय बांद्राय लान्थिथि दोनजाया र' लायनि नानि दुमफाव दुमफाव नामा हापां आयौ दावसो देलाय एफा गोरलै गथ'खौनो गारनानै थाङो आरो नों उन्दुबायसो थादोंना जेबो नङा आं बेबिनि थाखाय जि मोजां गस्ला लानानै फैबाय दे गानहोदो आदै मादै आंनि नराजा न' सिङाव हाबफै अके दावसो देलाय गथ'आ गाबथाराखै माथो ड्रेस गानहोबाबो जा गोदो गोदो उन्दुखाबाय औहाय जि उन्दुखायो गथ'आनो उन्दुगादुरिसो जागोन खोमा बालनि खामानि दामानि मावनो गारनानै उन्दुबायल' थाबा गैला आरो थै बिदि होनो नामा दानो माथो बालि उन्दुबाय थायो उन्दुदों मोजांसो मोननांगौ उनाव एवा एवा गाबबाय थाजाबासो मिन्थिगोन दा हर सान आयौ बाला बिदि बुङा बाल गाबबा आंहासो डिस्टार्ब जागोन नों लाथ'दे दुमफाव रानिखौ आं ड्रेस गानस्लायना फैनि दे बेले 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 दुमफाव रानि नोमाया नोंना एसे बेलेगहाय एमाव राजा औ मादै आं बिनानाव उन्दैनि थाखाय मोनसे समायना गिफ्ट लाबोदों जिराय मादै जि मोजांखाना जारौआ फुर सक्ल' बख्ल'थार सोरनि लादोंथाय माथो आदै बुंब्रनि बायदिबो नङा ओमफ्राय मादै दावसो देलायनि बायदिबो नङा मोखाङा देनां देरबासो मिथिगोन एमाव दानो जेबो मिथिथ'वा ओमफ्राय नोंलाय माथो लाबोखो दुमफावनि थाखाय आंना केक लाबोदोंमोन आं केक राजा उन्दै गथ'आ दानो जेबो जाथ'नो हाया बिमानि आहारल' जायो आला होमबा मा जानांगौ जाखो दे हा बिमा बिफाया जागोन आरो आं बे गथ'नि थाखायसो लाबोदोंमोन बे जारौनि थाखायसो जेबो नङा दे माव बिमा बिफाया मोनजानाय माने गथ'आबो मोनजानाय आरो होमबाबो आङो बे नानिनोसो लाबोदोंमोन नानिनि गुबै नामखौ मा दोनमारखोलाय दुमफावखौनो दोनबाय मादै नों मा सानो बियो दुमफावनि नैथि जोनोम नङा होमबा बिदिखौनो होननांसिगोन इसोरा जोंनि जिउआव दुमफावखौ बिनि महरै हरबाय जेब्ला जों बेखौनो गनायनानै लानांसिगोन आरो होमबा आनै दुमफावआ नैथि जोनोम मोनमारबाय बेखौलाय जों बोरै मिथिनांगौ जाखो दा एमाव दा दावसो देलायमोननि गोरबोआव बियो उजिफैबाय मोजाङानो जाबाय दुमफावखौ जेब्ला जों बिदाय हरो बे बुहुमनिफ्राय अब्ला बे जारौआबो बे बुहुमाव नुजाथिफैबाय बेखौ सोमोनांथावखौनो होननांसिगोन आच्छा आंलाय बिराद अनगोनलै बेखौ बिराद अनगोन आं अनबानो जाबाय दे होमबा आं केकखौ बयनोबो राननानै होनोसै दे राननानै होदो बाबावै बे क्लिअपेट्राया मासे फन हरोलै आफा नोंनि जानो गोनां बिसिनालाय फन हरदों आरो हमबानो जाबायना आफालै क्लिअपेट्राया एसेबां बुरै नोंजोंसो समायगौमोनलै नों लाबानो जायोमोन ना धोद बुरबक आंलाय मानो हाबा जाबावनांगौ नोंसोरनिसो दिन नोंसोरनिसो सम नोंसोरसो हाबा जानानै ग्रें ग्रें रायजो जानांगौ जोंहा रायजो जाबोखाबाय होमबाबोलै आफा आं बे क्लिअपेट्राखौ लानो बासोदोंमोनलै मासे फिसाला फिसाजोफ्रानो जेव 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 बेबो बेसेबांबा गिदिर गिदिर माथो जाखो नोंहा गथ' गथायनि जेबो जाहामेला थानाय नंला नोंबोथ' बोरायखाबाय बिनिखायनो लादो नों क्लिअपेट्राखौनो मानो नायनो थांबावनांगौ जाखो हिनजावखौलाय आफा फामेखौ आं जेरैखि जायाबाबो लाबोथारगोनब्रा फामेनि गोसो थोनायाबो गैला आरो फाग्लिया बिगुमैनावसो खास'नां जागासिनो बेनिखायनो बे सान्सावनो लाबोनांगोन आं मिथिबाय आरो बे अमा राजाजों खुनु भरसा गैयाथ' माला बिबो आंखौ मैदेर मुलि होनानै लांखुमागोन मा फात्ता बेनिखायनो दिनै बिमा बिफानाव आरामसे बिनानै लाबोनोसै आं नायनोसै बबेनि दैया बबेथिंबो होयो फामे आइ मानो इसेबां अख्रा खालामगासिनो नों इसेबां मोजां मानसि फैगासिनो नोंखौ नायनो नों रावजोंबो जाया मानि थाखाय दिनैबो सासे मानसि नोंखौ नायनो फैहांदों नों मानो खोथाफोरखौ मोजाङै बुजिया सोमजिया इसेबां मोजां मोजां रादाय फैनायफोरखौ मा खालामजोबनो सानखो नोंलाय आफा आं सासे मानसिखौ गोसो थोयो सोरखौ गोसो थोयो नोंलाय नों जायखौ गोसो थोयो जों बेनोनो हरगोन ना नोंखौ नोंल' खोन्थालाय नामखौ नङा माथो नों जायखौ फसायो बेजोंनो हरगोन आरो जोंलाय नोंबोथ' रोंखा राखा जाखानाय सासे सिख्लासो मा मोजां मा गाज्रि गासैखौबो मिथिया होमबा नों आइ बेनिखायनो नों जा सानो जोंबो बेखौनो खालामफागोन आरो नोंसोर दाल'सो बिदि बुंदों जेब्ला आं सैथो खोथाखौ बुंगोन अब्ला नोंथांमोना आंखौ रायगोनसो मानो रायनांगौ जाखो आइ राया जों नोंसोर रायगोन आं जायखौ मोजां मोनो बिनि मुंखौ होननाय लोगो लोगो नोंसोर आंखौ रायखागोन राया फिसा रायाथ' हा मानो रायनांगौ जाखो आइ आं बिमा गदायबाबो मालाबाबो नोंसोरखौ रायबोआसै जेबो होनबोआसै बे बारावबो जेबो होना आं खालि नोंसोरल' मोजाङै रायजो जाबानो जाबाय बेनो जोंनि थाखाय थोजासे
नै माथो आलासिफोरा सफैबाय फै न' सिङावनो जिरायफैदो मा न' सिङाव थांलायनांगौब्रा बाहेरावनो थानोसै दे एसे गोजांस्रोमबो मोनखादों बेनिखायनो बाहेरावनो जिरायनोसै दे सान्दुंबो सायहोलांनोसै बेसो फैदों होनबा आंखौ नायनो फामे आइ थां आलासिफोरनो शेयारलाय थां आलासि फैनो गोनाङा बिसोरनोमोन नामा औ मा नोंसोर मानसिखौनो नायगिना मोनासै आरो बे थफिरामखौसो मोनबाय फामे मा बुंनाय जादों बेलाय औ आं सानदोंमोन गुबुनसो नायनो फैगोन खोमा आंखौ होननानै बेखौ नायनो फैगोन होननानै मालाबाबो सानामोन आं थफिराम मा गोसो लानानै आंखौ नायनो फैदों नों मालै आंनाव मा खमि दं आंबो सेंग्रा नोंबो सिख्ला आंनाव धोन दं सम्पद दं हा हु दं आं मास्टारबो मावो LIC नि एजेन्ट आरो मा नांबावगौ नोंनोलाय नोंनाव जेखियानो थाया मानो आं नोंखौ मोजां मोना मानो मोना मा आच्छा दासो बुजिबाय आं मा बुजिखो नोंलाय बिगुमै अमा राजानि खोथा लानानै दाखालि गावनि बयफ्रेन्डखौबो ब्रेकआप खालामाखै होनलाय नों बिब' हांग्रिमोननि गदाय जानो नागिरदों नङा होमबा खोथाखौ सामलायनानै बुं दे मा सामलायनानै बुंनो नोंसोर मिथिया नामा नोंसाजोआ सोरखौ गोसो थोयो फिसाजोनि जेबो उदिसखौनो लाया नामा नोंसोर नोंसाजोनाव सोंलाय नोंसाजोआ अमा राजाखौ गोसो थोयोना थोआ मा खोनादों आइ बेफोरखौ जुदि नोंसाजोआ नंगुमै अमा राजाखौ गोसो थोआ होननानै बुङो अब्ला आं बे न'निफ्राय ओरैनो ओंखारलांगोन जुदि गोसो थोयो होननानै बुङो अब्ला नोंसोर मा होनगोन आं जबरदस्ति खालामनानैबाबो फामेखौ लांगोन मिथिबाय फामे आइ बे खोथाया नंगौना नङा हा मानो सिरि थाखो बुङा मानो बुबाय बे जेबो बुंनो हायाखै मानो होनोब्ला बियो बिगुमै अमा राजाखौ गोसो थोयो बिब' हांग्रिमोननि गदाय जानो गोसो दं नंमारगौसो नामा लाजियासै नों बिगुमै गोसो थोनो अमा राजा बायदि बिगुमैखौसो गोसो थोबाय नोंहा एसेबो साननाय गैया नामा आं अमा राजाखौ गोसो थोआ नों थगायदोंना औ आं गुमै अमा राजाखौ गोसो थोआ होमबालाय सोरखौथो गोसो थोयो नोंलाय आइ आरो आफा खोनासं आं अमा राजा गुमैखौ गोसो थोआ आं गोसो थोयो सन्थला गुमैखौसो बाबावै फामे नोङो अमा राजाखौ गोसो थोआलासिनो सन्थलाखौसो गोसो थोबाय आफा आंखौ हमथादो ओइ मा जाखोसै खोथाखौ खोनानानै हजम खालामनो हायासै बियो बिहुस जाबाय दे नोंथांमोनाबो थालायदो आं बेखौ हस्पिटालाव लानानै थांनोसै बे बिहुस जाबा थाब सिखारनो रोङा दे लानानै थांदो फामे आइ नोंसोर सोंबाय थादोंमोन ना आंखौ सोरखौ गोसो थोयो होननानै आं गुमै सन्थलाखौनो मोजां मोनो आफा आं बेजों नङाबा रावजोंबो रायजो जाया मा खोनानांगौ खोनाखो आं बिमा हा माथो बुंबावनो आरो दानि सिख्लाफोरनि गोसोखौबो हमनो हाया साननैसोल' बिसोरनि मोजां मोननाया गाबोननो मोजां जाफिनगोन एसे सम हो मोजां जागोन बियो बिबारनि हाथरखिनि बयनिबो बुंनाय राव सेरोजानि मादाव आंनि ओनसोलनि बिनानाव अराय जिउ नोंखौनो आं अनगोन अराय जिउ नोंखौनो आं बोजबगोन बिबारनि हाथरखिनि बयनिबो बुंनाय राव सेरोजानि मादाव आंनि ओनसोलनि बिनानाव दुम्फा बिनानाव जोंनि बे समायना मुलुगाव फिन खेबसेबाव नों दा एमाव राजाया नोंखौ बरायबाय बे नों दा एमाव राजाया नोंखौ जेब्लाबो खैफोद आफोदनिफ्राय बासायबाय थागोन आंहा गबेहाय बिदिबा दे थाबैनो देरदो आरो आंजों रायलायदो मा थफिरामा बिहुस जाबाय मानो र थांगासिनो आं आयौ बाला थफिरामालाय मा प्रेगनेन्ट जाखो ना माखो बिहुस जालायनो थफिरामा बिहुस जाबायनोलै हस्पिटालाव दंहैयो एसे खबर लाहैनो र' निउसफोर मोनो खोमा एमाव राजा नोंबो थांफानोसैबा आंजों दोनलांनोसै आं नोंखौ जागोन दे ना मारै बामदो आयौ बाला बिनानावखौनो दसेल' बामो आरो बामबाव देब्रा बामदो एमाव राजायाबो न'आव थांनांगौ ना जेबो नङा दे आं दसे बामनानै थांनोसै अके एमाव राजा नों बेखौ बामथ' अब्लासिम आङो बे आलु भाजिखौ जाग्रोनोसै जागोन दे आच्छा थाइबानि लारु जोंनि गेजेराव दुम्फावा फैलायबाय बेनिखायनो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ लाइक मोनसे लांदो चेनेलखौ थाबैनो 2 लाख जानायनि साबस्क्राइब खालामदो आरो आंनि मुङै मोनसे लाइक होनानै खालामदो टां टारा धुम जोब्बाय